जोंनि बिबानखौ आरो आफादनिफ्राय जों जानगार थानाय जासिगोन। लोंनानै जानानै इमसनेल जानानै जोंनियाव जुदि बेफोरबायदि दम हरोब्ला एसे गाज्रि जागोन आरो बे जेबो नङा आदा निमाहा होबानो जाबाय। जोंनावथ' बिदि गावग्रा गैया, गावग्रा दङ माने जोंजोंनो फखांना दंखायो। जोङो सानैबो बिबानखौ नागारनाय जाबाय। बेजों लोगोसे नोंथाङा लोङै जायै जानानै जोंखौ बेफोरबायदि दम हरबा जानाय नङा। लोगोसे नुबावदों जोंनावथ' गावग्रा गैया, गावग्रा दं माने जोंजों प्रखाखननि मानसिफ्रानो दंखायो, अर्थात पुलिस बिफाननि मानसि दंखायो जाहैदों। दा नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ मोनथामखौबो नुबाय, बा किसुमाना गोबाङानो नुखाजोब्बाय, किसुमाना गोबाङानो नुवाखै जानांगौ। जायफोर नुवाखै नोंथांमोना अननानै आंनि चेनेलनि थ्रुयै नायनानै लादो। आरो लोगोसे दा आं बेखौनो खावलायो, जिथुनाखि सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' बिथांमोनहा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि थारमाने BBWA आफादनि आफादगिरि आरो सेक्रेटारि। बे भिडिअखौ आङो दहायबो सेकेन्ड चेनेलाव होखाबायमोन, नन बिटिआर सनितपुर बे चेनेलाव होबाय। नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा फुल भिडिअखौ बे सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आङो लिंकखौ डिसक्रिपसनावबो होगोन आरो नैबे स्क्रिनावबो आङो आंनि चेनेलनि बेयाव थांनानै फुल भिडिअखौ नायनानै लाहैबानो जाबाय। बिथांमोना दिनैनि दिनाव माखासे दुर्भाग्यनि खोथा, माने माखासे गोबांथार खोथानि थाखाय बिथांमोना माने गावसिनि बिबानखौ नेंगारबाय आरो गावसिनि बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनाव रेजिगनेसन लेटार सानैजों मोनसे गथायनानै खेबसेनो एखेराय ज'नो ओंखारबाय। नाथाय दा बिनि उनाव सोर दैदेनगिरि जाखो बा सोर बे बिबानखौ लाफिनखो बा आजावखो बिनि दासिमबो जेबो गुदि खिथा गैथ'वा। नाथाय नुनो मोनगोन नोंथांमोना थाबैनो उनाव आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन। बिथांमोनहा सोर फैगोन सोर फैया बिनि आपडेटखौ नोंथांमोना निश्चय होगोन आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं बै समाव नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन। आफादगिरि आरो सेक्रेटारिफोरा जुदिहाय गोदानै दाफुंजानाय जायोब्ला। दा दुखुनांथाव बाथ्राया बिसोर दिनै जोंहा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननि बिथांमोना बा सारमोना बिबानखौ नागारनायखौ आङो खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा बेंगालराव थानाय, तामिलनाडुआव थानाय, केरेलायाव थानाय माखासे जोंनि बर' सुबुंफोरखौ माखासे दुखु निदान आफोद खैफोदनिफ्राय बिथांमोना बासायनानै रैखा खालामबोदोंमोन आरो बायसान्सआव सोरनिबा जिउआ बे बाहेरायाव थानायाव गोमादोंब्लाबो बिथांमोनानो पुलिसनि मदद लानानै बा प्रशासननि मदद लानानै बिथांमोना पस्टमर्टम बायदिसिना खालामबायनानै न'सिम दैथायहरनो हादोंमोन गोथै सहफोरखौ। बेजों लोगोसे जोंनि माखासे आइजोफोर बा बर' आइजोजों लोगोसे बा बर' सुबुं जिखुनु दोनखारलायनाय खारलायनाय बिथांमोनखौबो बिथांमोना हमनो हादोंमोन बा हमनानै मोजाङै मोजां केसफोरखौ बिजिरनानै हरनो हादोंमोन। बेफोरखौ गोसोखांब्ला जोबोद दुखु मोनो। दा मोजां खामानि मावग्रा बिथांमोना बिबान नागारब्ला बयबाबो दुखु मोनखागोन नङा होमबा? दा नोंथांमोना गोरबोआव मा सानदों बिसोर कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा लोङै जायै जिथुनाखि धमखि हरनाय, दे जाबाय दे आदा अननानै निमाहा होदो होननानै रिकुवेस्ट खालामनाय, नोंथांमोना बेखौबो खोनाखाबाय। जोंहा बड'लेण्ड बुब्लिखौ मैयानि समाव सासे मानसिया बा सासे असिनाखि सुबुङा कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजों दम हरदों होननानै नोंथांमोना गोबाङानो खोनाबाय आरो आंनि चेनेलावबो नोंथांमोना नुनो मोनबाय। दिनै बिथाङाथ' दम हरनाय जायाखैमोन बेखौ आं सानगासिनो दङ, दासिमबो सानदों आङो। बिथाङा एक्सुवेलि बे मोनसे रं जाबाय, दिनै प्रुफ जाबाय होनजायो जे जोंहा बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बुंहरदों बिथांखौ नोंथाङा लोङै जायै बेफोरबायदि इमसनेल जानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंहरबा जानाय नङा होनना बुंनायाव बिथाङा खुद गावनो सिखार लानानै गावनो निमाहा बिदों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा नोंगौ लोंनानैसो बुंदोंमोन बे बाथ्राखौ आन्दासाव बा सोरनिबा थुनलायनायावसो बुंदों नामा बेखौ जों बुंनो हाला। नाथाय आंबो सानो लोङै जायै बेफोरबायदि निउस पर्टेलाव बा बबेबा सोरबा इउटुबारखौ दम हरनो नाङा। रायलायनोबा माबाफोर गोनां खोथा दंबा सानावनो मोजाङै मोजां कन्टेक्ट खालाम, रायलाय, अब्लानो गासिबो समाधान जायो। आरो नङाब्ला रायलायथारनो गोनांब्ला थां आरो डाइरेक्टलि अफिसफ्राव लोगो हमनानै सावरायहै जे नोंथांमोना मानि खारनाव वान साइडल' भिडिअ होबाय थायो, मानो बेफोरबायदि खालामो, नोंथांमोना मानो सरकाराव थानाय बिथांमोननिल' मोजां खामानि मावनायखौ दिन्थियो, गाज्रि खामानि मावनायखौ मानो दिन्थिया, बिपिएफनि भिडिअ मानो होआ, नोंथांमोना बेफोरखौ बुंनो हायो। नाथाय नोंगौ बिथाङा मैया बुंनाया माने मोनसे वान साइड जानानै बाथ्रा बुंहरनाय बायदि जादोंमोन बा बबेबा पलिटिकेलजों थानानै बुंनाय बायदि जादोंमोन बाथ्राया। बिपिएमखौ मानो होआ, इउपिपिएलखौ मानो होयो बेफोरबायदि बुंदोंमोन। दा बेवहाय माने बुजिलायनानै गावजों गाव निमांसा जालायलायबाय बा सुद्रायलायबाय, गोरोन्थिखौ निमाहा होलायलायबाय, बेनो धन्यबाद होननानै आं साननानै लायो। आं साबायखरबो बावहरो जोंहा बड'लेण्ड बुब्लिनि मानगोनां रिपर्टार निउस चेनेलनि बिथांमोनखौ रोजा रोजा गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। बेजों लोगोसे जोंहा जिथुनाखि मैया दाख्लैनिफ्राय सोलिबाय थानाय भाइरेल भिडिअनि सायाव दिलीप कुमार बर' MCLA सायाव जिथुनाखि जाय बिथांमोनखौ माने दायनिगिरि साजायदोंमोन बा बुंदोंमोन दायनिगिरि होननानै, बै बिथांमोनहा अबयसे माने सावगारि सारमोना बा सावगारि आदामोना फिन रिप्लाइ भिडिअ होदों दिलीप कुमारनि सायाव। नोंथांमोनहा
बे MCLA नि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौबो जाहाथे जोबजासिम नायना लायोब्ला निस्सय बुजिनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोना गासैबो भिडिअखौ नायखांजोबनायनि उनाव सोर मा बुजिनो हाखो निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव गारदों आफादखौ जों नागारदों बेखौ आं सियरलि नोंथांमोननो क्लियारिफिकेसन हरनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोनहा इयुन समावहाय दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जे समनिफ्राय बे भिडिअखौ नायदों बेनिफ्राय नोंथांमोनहा बाहेरा रायजोआव थानाय गासै बर' रायजो राजाफोरा माबा मोनसे खैफोदाव गोलैदोंब्ला सिगांग्रो नोंथांमोनहा जोंनिसिम कन्टेक्ट खालामनो नांलिया दा जोंना थाबैनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि गोख्रों मावथियारि गेदेमा बिथांमोननि स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बारफोर फैसिगोन दा नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बारावहाय जगाजग लानानै मदद लानो हासिगोन आरोखि आं बेखौ नोंथांमोननो क्लियार हरबाय टाइम पास रायलायलावदों दां नङा नोंथाङा दा न'आव फैनानै अफिसाव फैनानै मानसि लाना फैगोन होनना बुंदों नालाय नङा माने ओरैनोसो बुंलावदों बेखौ मानसिबो गैयालै आंजों रावबो ओरैनो सादारन सुबुं बेबायदि जानो नाङा दा जोंथ' नोंथांखौ आयेननि राहा लानायनि थांखि लाबाय मा बुंगोन दा बेनि सायाव निमाहा होदो ओरैनो गोरोन्थियाव बुंहरफ्लांबाय माने बेबायदि जानाङा आरो दा जौ लोंदो बहुद गोबांथ' जौ लोंदो होननानैथ' नों माखासे माबाखौबो खालामबा जायाना माखासे आं पार्टियावबो थाया दा माने ओरैनो टाइम पास रायलायलाहरनो होननानैसो मोननै पार्टियावबो थाया ओंखारनाय जाया माने मा नाम मोनदोंलाय नोंनि नामा लक्ष्मीनाथ औवारि माबे जायगानि कारिगावनिनो कारिगाव माबे गामि ओरै आमगुरि जायो नोंनि फादारनि नामा मा नाम नबिन औवारि मादारनि नामा निहुला बसुमतारि नोंथांनि बुंनायावथ' माबा मोनसे राजखान्थिजों सोमोन्दो गोनां बायदिसो बुंहरदों ना ओरैनो रायलायहरनाय जादों बे टाइम पासनि जेबो गैया दा टाइम पासावनो जुदि जोङो दा आयेननि राहा लायोब्ला नों गोबां खस्थ' मोनगोन दायो खस्थ' मोनगोन बेखौथ' मिथिखायो बिदि जानो नाङा आरो दे गोजोन दा जोङो सानफ्रोमबो गोजोनखौ हास्थायनांगोन नंगौ जोङो दा खौरां फोसावनाया नों बुंदो जे BPFDखौ फोसावा उमुगनिखौ फोसावो होननानै बिदि नङा बाथ्राया सरकारा जाय थायो बै सरकारनि हाबाफारिया बांसिन जायो नों सरकारा सानफ्रोमबो प्रग्राम लायो थाफानांगौ नङा जों थाफाया सरकारा सानफ्रोमबो प्रग्राम लानायफोरा बांसिन जायो सानफ्रोमबो प्रग्राम लायो जाय दोलोआ सरकाराव थाया बिसोरनि प्रग्रामा खम जायो जोंनियाव खम फैयो निउसआ आरो जा मोनो जों बेखौनो निउसाव होयो निउस लानायनि उनाव निउस दानखोमानाय जों दासिमबो रेकर्ड गैया जोंनियाव नोंथाङा लोंनानै जानानै इमसनेल जानानै जोंनियाव जुदि बेफोरबायदि दम हरोब्ला एसे गाज्रि जागोन आरो दे जेबो नङा आदा निमाहा होबानो जाबाय दे थेंक इउ फल'वार्स नायबाय थाखायो आं नोंसिनि चेनेलखौनो बिथाङा बुंनो जे बाटा स्कुलनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों होननानै दा बेयाव नङा बेथ' नङा जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों जों बै मा होनो गग्रा खथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय बिथाङा नंमारगौ नामा बिदि सिख्ला लाना थांमारगोन नामा नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जोङो फिसा खालामनायनि उनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम ओमफ्राय जों हमदोंमोन हमनानै जोङो खखागुनि सायाव जों गथायनानै जों फैदों बिथाङा राङै दाबिनानै रैखा बुंबाय बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै रां दाबिनांगौ गोनां गैयानो आरो जों बिथाङा गाज्रि खामानि मावनाय हिसाबै जोंहा राइट दङ हमनो मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा माबा मोनसे नामल' गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों थिग लानानै जों हमनाय जादों आरो जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोना बिथांनाव थानाय 10 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै दा बेयाव बेथ' एथ' नंखाया मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै चेकआपबो खालामाखै बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखाखौ जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना बेनिफ्राय बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा गावबुराजों नोंथांमोना बिथांखौ गावबुराजों खुगायाव फुसारदों होननानै नंगौना नङा जोंनावथ' बिदि गावबुरा गैया
गावग्रा दङ माने जोंजोंनो फकागोना दंखायो फकागोना दङ फकागोनाथ' बे सासे फकागोनाथ' गावनि गावग्राखौथ' लाखागोन नङा होमबा बिथाङा लादों नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों खुगायाव थुदों बे एखे नंखाया नंथ्राखारा आरो बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफान नांथारगौब्ला बिथांनि अल प्रुफखौ नांजोबोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो जों हाबावो दा नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि जों बेखौ जों सानो बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जों गुरैयै जों जमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो बारा आदसा डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो मानो होनबा जों फकागननि मानसियानो दंखायो मानो होनबा बिथाङा जों फकागनया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों बे सैथो नाथाय बे हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया बिथांमोना आंनाव गुगल पे आवसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव कियर कार्ड बिदों जोंथ' जाम्बा नङा जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि कियर कार्ड जों होआ ना मानो होनब्ला जों कियर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों बेनो आरो नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै मानो होनबा जों फैसाबो बियाखै फैसाबो डिमान्ड खालामाखै बिथांनाव जों फैसाबो जेबो माबा खालामाखै नाथाय मोनसेल' खोथा बियो फैसाखौ होलांदों कियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनो थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय नाथाय हिनजावसाफोरनो प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौबो जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो